हेलो लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां लाबोदों लोगोफोर जाय बिथांमोनहा माने हैप्पी न्यू इयाराव बोसोर गोदानाव माने पिकनिक जागोन मोसागोन फुर्ति खालामगोन नङा होमबा बिसोरनि थाखाय मोनसे गोदान भिडिअ फैगासिनो लोगोफोर 18 तारिख 12 मास 2024 एदिनखालि बेखौ माने सोरांसि फुंनि 4टा बाजियाव बेखौ रिलिज खालामनाय जागोन ओमफ्राय बेखौ बबे चेनेलाव रिलिज खालामगोन होनबा आं नोंथांमोननो बे YouTube चेनेल लिंकखौ आङो आंनि डिसक्रिप्शनाव होनानै होगोन नोंथांमोना डिसक्रिप्शनाव हाबनानै लिंकआव हाबनानै मथा-मथि नोंसोरा नायबानो मोनगोन आरोना लोगोफोर आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बयबो अननानै सापर्ट खालामलायबानो जाबाय आरोना लोगोफोर भिडिअखौ आङो नैबे लास्ट जोबनायाव क्लिपखौ एसे होना होगोन आरोना लोगोफोर माने गाना माबायदि आंथ' ओरैबायदि इन्टारेस्ट मोनदों गानखौ बरिया जाखादों आंनि थाखाय दा नोंथांमोनाबो नायनो हागोन आरोना लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लास्ट जोबनायाव नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामदाबो आरोना आंनि चेनेलखौबो आरो लोगोसे बे जाय बिथाङा गानखौ दिहुनदों हैप्पी निउ इयारनि थाखाय बे गान दिहुननाय मालिकनि चेनेलखौबो ना आरो लोगोफोर नोंथांमोना अननानै बयबो सापर्ट होलायलायबानो जाबाय आं गुरै खावलायहरनाय थाबाय बेखिनियानो आरोना लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो गानखौ खोनासंलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर सोरसिखो होलानो मेगन बेस्रां मिनि खैरोयै नों मिनिलायनाय आंनासो मेगना नोजोर नांबाय नोंनो आंनि देग्लायनि लाखि नाम्बार सायख'बाय आं नोंखौनो गावनि होननानै अराय गेवलाङै थागोन बेखौ दासान गोसोनि दरजाया खुलाखा आगै फैदोल' माबार आंजों गोख्रै नों राजिब्लानो आंबो राजिखा फुनाय बिबार होननानै अराय गेवलाङै थागोन बेखौ दासान गोसोनि दरजाया खुलाखा आगै फैदोल' माबार आंजों गोख्रै